जोंना आमलाइगुरि साउथ अंक 130 भट केन्द्रनिफ्राय आरो जों आमलाइगुरिनिफ्राय बुंहरदों। जोंनि बे आमलाइगुरियाव दा जोङो फैगोन नैबे बिटिआरनि इलेक्सन जिथु 22 तारिखआव जानो गोनां बे इलेक्सनखौ जों गिबि खेबनि थाखाय भट होनो थांगासिनो दं। दा बे जों भट होनो थांनायाव जोंहा गोसोआ ओरैबायदि गोजोननाय थादों, जाय समनिफ्राय बर' हारिया जाय हादोरखौ बा बर' रायजोखौ नांगौ होननानै बिदोंमोन, दिनै जोंना बियो मोगथां महर मोनबाय। बे मोगथां महर मोननायावनो जों दिनैहाय गिबि खेबनि थाखाय जोङो बिसायख'थियाव भट होनो थांदों। बे भटआव जोङो दा जिथु जोंहा सोलिबाय थानाय प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनाय जिबायदि बर' हारिनि जानानै बिथाङा मावनो गोनां गोदो बर' फरायसा आफादाव थानानै जिबादि प्रतिश्रुति एबा बिथोन होबोदोंमोन, बोसोन होबोदोंमोन, बिथाङा बे बोसोनखौ जेरैबायदि जोंनि गफुरनि थाखाय बिथाङा थैथां जिउ बलिदान होनो नागिरलायनानै गफुरखौ बिटिआर खालामनानै गारगोन बा एफआरसि खालामनासो गारगोन होनना बुंदोंमोन, बिथाङा बेखौ आखरे आखरे पालन खालामदों। बिनि थाखाय प्रमद बर'नि खाथियाव जोंनिफ्राय धन्यबाद। आरो नैबे फैगोन 22 तारिखनि इलेक्सनाव जोङो जोंनि बे आमलाइगुरि साउथ अंक 130 नं केन्द्रनिफ्राय जों बिथांनो ओरैबायदि जोंनिफ्राय गोसोनिफ्राय बा जों साफ्रोमबो आइ आफाखौ खावलायबाय जा आरो जों ओरैबायदि इलेक्सनखौ जोङो बिथांनो नांगौ बायदि बिनिफ्राय जों साबसिनै भट होनानै देरहाहरनो हागोन आरो प्रमद बर'आनो जोंनाव बिटिआरआव सरकार दागोनखौ जों नुखानाय आरो बिथाङानो बे रुलिं गभर्नमेन्ट हिसाबै फैबाय थानाय सरकारखौबो बिथाङानो दागोन होननानै जोंनिफ्राय मिजिं दं। आरो जों इउपिपिएलआ देरहानाया जैखा अरायबो सैथो, बे सैथोयैनो थांगोन। जोङो आमलाइगुरिनिफ्राय बेखिनिखौनो बुंनानै रायजो राजाफोरखौ आरोबाव खावलायबावो, बिथांमोना गाव गावनि गोसोनि साननायफोरखौ गुलुं गुथुंखौ गासैबो गारनानै गेबेङै जोङो जाय मानसिया जोंनि बे गहपुरखौ अननानै बा बिश्वनाथ एबा सनितपुर डिस्ट्रिक्टखौ अननानै जाखिनि हाबा मावनो गोनां दंमोन गोदो गोदायनिफ्राय नासयजानाय सोबख'जानायफोरनिफ्राय दिनै बिथाङा जोंखौ बख'नानै लाबोबाय। बेनिफ्राय आं ओरैसो बुंनो थाङो रायजो राजाखौ, जाय बिथांमोना ट्रेक्टर सिननि अनगायै बेलेग सिनाव सावगारियाव भट होनो थांगोन, बिथांमोना गावनि आथिङाव रुवा दाननाय लानायफोरबायदि जागोन। बेखायनो ट्रेक्टरनि सावगारियावनो भटखौ होनानै बे 22 तारिखनि इलेक्सनाव जों ट्रेक्टरखौनो देरहाहरनांगौ, अर्थात इउपिपिएलखौ जों देरहाहोनांगौ आरो देरहागोना बिथाङा खाथांखा। आं बेखौनो रायजोनि जानानै खावलायहरबाय। गोजोन्थों।